बर' फरायसा आफादा दिनै साननैसो सिगाङावहाय बिथांमोना मोनसे मा होनो एवारनेस प्रग्राम दिनै बिथांमोना बे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों दिनै NDFBनि माखासे जेलाव थानाय NDFBनि माखासे खामानि जाफुङै दिनै बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना साइकेल रेलि बा बाइक रेलि खालामदों। गिबियावनो गासै नायगिरि आरो जोंनि हालामनि गासै हायेनारि सुबुंफोर आरो जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै आं गिबियावनो सिबिनाय आरो गाहामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थांनाय 21 अक्ट'बर 2022आव जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBखौ जों दाफुंनानै लायो। दिनै क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दिनै बे दाफुंनानै लानो हादों। बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै बिथां आगुस्टिन बरगयारि बिथांखौ प्रेसिडेन्ट हिसाबै जों गायसनदों। भाइस प्रेसिडेन्ट गुस्लाय सुला बिथांखौ जोङो गायसनदों। जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथां रोंगोसा ब्रह्म आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बुरबन्न मुसाहारि आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै सावथुन बसुमतारी बिथांमोनखौहाय जोङो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो गायसननो हादों। बेजों लोगोसे जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दंबावो, आं बिथांमोननि मुंखौ मख'लाया। दिनै आफाद डिसबेन्ड जानायनि उनाव जोंहा MOSआव थाखानाय बायदियै जोंनि माखासे इमप्लिमेन्टेसन आरो जोंनि रिहेबिलिटेसन आरो गासै केसफोरखौ लानानै जोङो बे एक्स NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBखौ जों दाफुंदों आरो जोङो जोंनि जेसेबां मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानैनो जों गासै खामानिफोरखौ मावगोन। जोंनि मावनो गोनां खामानिया जोंहा एकर्डआव MOSआव थाखानाय बायदियै जोंनि केस उइथड्र, जोंनि रिहेबिलिटेसन बेफोर गासै MOSआव थाखानाय बायदिफोरखौहाय जोङो मावफुंगोन आरो जों दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ दिनैहाय जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों दिनै बेखौहाय जों दानानै लादों। जोंनि मोननांगौनि जोंनि जेसेबांनाखि मोननांगौनि खामानि दिनै गिबि खेब क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ दाफुंनाय जाबाय। जों बिनि उनाव चिरां, बाक्सा आरो उदालगुरि लोगोसे तामुलपुर जों दिनै गासै जिल्लाफोरखौ जों दाफुंगोन। लोगोसे जोंहा BTRनि बायजोआव थानाय सनितपुर जिल्ला, गवालपारा जिल्ला जों बेफोरखौ गासैखौबो जिल्ला हिसाबै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ दाफुंजोबगोन। अनारेबल हाइ कर्टआ जाजमेन्ट होनायनि उनाव जोङो सारखौ लोगो हमनो थांदों। लोगोसे दिनै बिथांनि जे केस बेखौ सुप्रिम कर्ट फारसे आवगायलांबाय। दिनै बिथांनि सुप्रिम कर्टनि जे खामानि बेफोर जागासिनो दङ आरो बिथांनि आरो लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सुप्रिम कर्टआव जायफोरा केसआव थिसनजानाय बिथांमोननि गासै केसआ पजिटिभ जागोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम लोगोसे गभर्नमेन्ट अफ BTR बेफोरखौ जोङो आफादनि जानानै एपिल खालामदों। जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुबैदों जे गोदोबो आफादा मोनसेल'मोन, नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै जों दिनै मोनसेयावनो आगान सुरफिनदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै डेम'क्रेटिक भाबै जोंनि जेसेबां खामानिफोर थालांनाय दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों दिनै डेम'क्रेटिक प्रसेसैनो जों खामानिफोरखौ मावलांजोबगोन। आच्छा, थांनाय 21 अक्ट'बर 2022 चिरां जिल्ला
गलामगुरि मोनसे फार्म हाउसावहाय गोरोबथा फार्म हाउसावहाय जोङो मोनसे एक्स NDFBआ सेन्ट्रेल हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB हिसाबै दानानै लाबाय बा जों दाफुंनो हाबाय। बे एक्स NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जितु थांखि बे दानायनि जितु मावनांगौ खामानि बेनो जाहैबाय जोंहा एक्स NDFB हिसाबै गोबाव सम आखायाव हाथियार लाखांनायनि उनावहाय गोबां दल संगठननि गेजेरजों मिलायलायनायनि गेजेरजों जोङो थांनाय 2020 27 जानुवारियाव मोनसे बिथा रेकर्ड जालांबाय। बे बिथा रेकर्ड जाखांनायनि उनावहाय भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनिफ्राय जिखिनि मोननांगौ जोंनिफ्राय जि होनांगौ बिथांमोना दिनै लाना थांबाय बा जों मावफुंजोब्बाय। नाथाय एक्स NDFB हिसाबै दिनैहाय जोंनि जेनिखि सरकारनिफ्राय आदाय खालामनांगौ बा मोननांगौ बे बुस्थुआ दिनैहाय स्पष्ट हिसाबै जों मोनफुंजोबनो हायाखै। दा मोनफुंजोबनो हायै खामानिया जाहैबाय जोंहा दिनै 30 बोसोर दावहा नांनायावहाय एक्स NDFBनि नामावहाय जेरैहाय गोबां मुंख्लंफोर जालांनाय बिथांमोननि मुङाव जों एक्सक्यूज होनो हायाखै। दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै नैबे इउनाइटेड फराम एक्स NDFBखौ जों दाना लादों आरो रिहेबिलिटेसना दिनै जाफुंजोबनो हायाखै। आरो जोंहा रन्जन दैमारि सारखौ लाफानानै गोबां लिडार आरो केडार्स 58 जन दिनैहाय जेलाव दङ आरो केस दङ। बेफोरखौ दिनै नांगौ बायदि समाव जोङो सरकारनिफ्राय जोङो मावफुंनायखौ जों नुवाखै। दा बेफोरबायदि माखासे समस्याखौहाय जोङो प्रेसार होनो थाखाय जोङो मदद होलांनो थाखाय दिनै नैबे टीमखौ दानानै लानाय जादों। आरो बेल' नङा दिनै जोंहा एक्स NDFB हिसाबै गोबां दिनै माखासे बैसो थानाय सेंग्रा लाइमोनफोर दङ बिथांमोननि मुङाव जाहाथे जों मोनसे मोजां जब मोननो हायो बेफोरनि सायावबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। आरो जोंहा थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि मुङावहाय सेमेट्रि जे मुंख्लं खाम्फा दिनै बेफोरखौ जों मोनफुंनो हायाखै। बेफोरखौ जों मावफुंनो हायाब्ला जों एक्स NDFB हिसाबै 30 बोसोर दावहा नांनायाव मोनसे जारिमिन हिसाबै थालांनाय नङा। दा बेफोरखौ मावफुंनांगौ सार्थआवनो दिनै जोङो गोबांथार खामानि थानाय हिसाबै दिनै जों एक्स NDFBफ्रा बै समाव ज' गैयामोन आलादा आलादामोन। नाथाय बै समावहाय आफादा मोनसेल'मोन। नाथाय दिनैहाय जों ज' जाफिननानै नैबे जोंनि गिदिरथार समस्या एक्स NDFBआव एकर्डनि उनाव थालांनाय बे समस्याखौ मावफुंनांगौ सार्थआव दिनै जोङो एक्स NDFBआ मिरु दाखांनायनि उनाव दिनै आरोबाव नैबे क'क्राझार जिल्ला गिबि खेब हिसाबै जोङो दिनैहाय जिल्ला इउनाइटेड फराम एक्स NDFB जोंनि बर'निनो मोनसे फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साननैसो सिगाङावहाय बिथांमोना मोनसे एवारनेस प्रग्राम दिनै बिथांमोना बे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों दिनै NDFBनि माखासे जेलाव थानाय NDFBनि माखासे खामानि जाफुङै दिनै बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना साइकेल रेलि बा बाइक रेलि खालामदों। आरो दिनै जोंनि समाजनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसो जायालासिनो हाबा जानाय एन्टि ससियेल खामानि बेफोरखौ दिनैहाय होबथानाय आरो गुबुन गुबुन हारिनि जाथिनि बे बिटिआर ओनसोलनि जाथि जनगोष्ठीनि मोजांनि थाखाय जितु खामानि मावदों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिथांमोननि जिखिनि खामानि मावनाय बेखौ जों वेलकाम खालामगोन। आरो बिथांमोना बेल' नङा हायोबा दिनैहाय नेसनेल हाइवेआव फैनांगोन। गोबांथार खामानि जायाखै बेफोरखौ मावफुंनो थाखाय जे जायगायाव नोङो मोनब्रै ग्रुपजोंहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन जेरै UPPO एक्स NDFB आरो एबसु दिनै बे टीमा ज' जाफिननानै नैबे दानि थासारि आरो एक्स NDFBनि समस्याफोरखौ लानानै जुदि जोङो जयैनो हायोबा जोङो मोनसे आन्दलननि गेजेरजों दिल्लीयाव बा स्टेटआवहाय जोङो मोनसे मेसेज हरनांगौ। दा बिथांमोननि लानायाव आंनि थाखाय मस्ट वेलकाम। आंहा बाव बुंनांगौ जेबो गैया। दिनै जोंबो एक्स NDFB हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआबो जोङो गिदिरथार मोनसे थांखि लाखादों। सानजानिफ्राय आप टु सोनाबहा दिनैहाय जोङो मोनसे हान्जा सुरनाय लागोन। बे हान्जा सुरनायखौ जोङो थाबैनो बे जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला दाफुंना लानो हाखांजोबखांनायनि उनावनो जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जागोन।